बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दायो आङो हौवाखौ नेयै नेयैनो आं गायजोब्बाय आरोना जि गोबाव ज'बाय आं खामसालियाव ओंखाम जाखांनानै फुंनि जानानै ओरैबायदि गोबाव नेबाय। फुंनिखौबो दिनै एसे जोंहा गोबावजोंसो जानाय जाबाय आरोना 10ता 11तायानो जादों फुंनि ओंखाम जानायावनो ओमफ्राय दा आङो नेगासिनो दं दाबो मोनफैयाखै आरोना मोनसे जायगायाव थांदों बियो ओंखारनानै था होननानै आंखौ माने खोन्थालांबाय। ओमफ्राय दा आं ओंखारना दंगासिनो नेगासिनो टेन्टावनो ओंखारलायबाय आरोना आङो माला थांगोन माला लामगोन आयु इसोर सान्दुङा गोसाथार थांगासिनो आरोना लोगोफोर। सान्दुङा जि गोसा ओमफ्राय दासो थांगासिनो आरोना लोगोफोर दासो मोनफैदों हौवायानो। ओइ साया नांजोब्बाय नामा? नङा इ खामानियानो जोबा जानाय संनाय ओमफ्राय दा सान्दुङानो नांगाबाय सं ओमफ्राय गालांनोसै होमबा नोंसानावनो ना गाबोन फोरानो फैसिगोन आरोबाव दालाय साहायानो नांसिगोन सं इनो नांबायानो गोबां बेसे इयो मनथाम नामा मनथाम ना मनब्रै सान्दुङानो गैलाय लांला आरोना लोगोफोर दानि फैनायावबा लामा जि सान्दुं गोसा ओमफ्राय दा नै इसानियावबो सेथ्लायाव सान्दुङा एसे नांगाबाय आरोना गाबोन लामफिननांसिगोन गालांनांसिगोन आरोना माइखौनो लामनोनो सान्दुङानो जाहानाव गैया लोगोफोर ओंखायनो नै बेलेगनावसो लामफैनांबाय आरोना नङाबा जा माइरङानो बायनासो जागासिनो र' माहि माइ लामनाय गैयिनि माइरंखौनो बायनानैसो जागासिनो सोलाबाखै लामनोबो मानोबो आरो सान्दुंबो नांखाया नालाय जोंहाना उपाय गैया नै दा बेलेगाव लामनानैसो लामफैबाय आरोना दानि फुङावनो हासबेन्डआ लानानै फैदों ओमफ्राय नै इसोरानो लामनानै दोनबाय आरोना आंथ' फैनाया लेट जाबोबाय नालाय माबा माबि खामानि मावलाबायनानै जानाय लोंनाय ओमफ्राय दा गालांनोसै ओमफ्राय गाबोनो लामफैफिननोसै आरोना थाथोसै ओइ थिखांदो आंनाव बोलो गैयाहाय आं जि ओंखाम ओंख्रि संनानै जाहोबाय माबाय जना थाबा जाया नोङो ओइ थुदो इखौ सोनोसै बस्थायाव ओमफ्राय गाबोन लांफैफिननोसै माने एबाजैनो खोबनो ओइ बस्थायाव सोनांगोन ना खोबनांगौ इखौ प्लास्टिक बायजों दिखांसै नोंहा इयाव दिखांनानै नोंहा खामसालियाव नोंसानाव ओइ गोरान रानथार सं थिखांनानै दोनसै होनदो ना लोगोफोर न'फोराव सान्दुं नाङाबा एकदमबारे लामफैनांगौ जायो खारग्राव खारसिनो पिलपिलासो लाना फैबाय आरोना माइखौ हासबेन्डआ दानि फुङाव ओमफ्राय दांनाय नायनि नांबावगोन ना राननो बबाव हमफानो आंलाय दे अबेखि हमफानांगौ सासेया जिलांगोन सं आं इदि हमबालाय इदि हमनो होआखै आं सिङावसो र' बैनि सासेया माबानो नागिरदों मा ओंख्रि जाखो खावसे दोनथ' प्लास्टिकआ जिलांगोन मानो बुजिया नोङो दोना आङो इखौ माइखौ बोख्लायखा नोङो खावसे जाखायाखै नोंसोरनिया बोख्लायनाङा जायो नामा प्लास्टिकआ जिलांगोन इनो माइसे अंं थारियो इ प्लास्टिकआ जिलांबालाय मा जागोन नोंलाय माइ लामनो मोनगागोन सं प्लास्टिक गैला इनिफ्राय मोजां आं दहाय थिखांगौमोन ओमफ्राय मा लांफागोन मा मागोन होननानैथ' आङो मावाखै खामानिखौ थिखांबाथ' दहाय थिखांथ'वाखै जमा खालायनानै ना लामबावगोन बुरजा हाबाय बायो होमबा मस्थ' माबा बेयाव दोनदेराबा एकदम प्लास्टिक गिसिजोबो नोङो मानसियानो एकदम थाब जानायखौल' नायो ओमफ्राय बिदिनो सब बुस्थुआनो संख' जाजोबो जिलांगौमोन आरो दा जबरदस्ति दिखांनानै बुजिथारा ओमफ्राय मा होनदो गाबोन सानसे फोरानबा रानसिगोन खोमाहाय ना दाबो फुराना माइ नालाय फुंनिफ्राय होनायबालाय फुराना माइ ना आं माइ लामा आरो आं गोबावजों जिरायबासो थायाना बिरबा थाब रानो केने पैसा बिरबाथाय रानो थाब बिरबाथाय जाबाय ना संनांसिगोन सं ना जाबाय दे जाबाय मबाइल ला
खमद्राय जाबाय नामा खमबाथाय खमद्राय जायो होनलाय मेंलायबाय आं ओंखाम जाहैफिनबावनांगोन हे आं मा खामानि मावदो गावहा ओरैनो थायो ओमफ्राय आंथ' मा खामानि मावदो न'आव नों मिथिगोन नामा ए इदिस' हौवा मानसिनि बोलोजों हिनजाव मानसिनि जे एखे जायो नामा बुरबक आंखौसो बुरबक होनो नोङो होगोन ना होआ पात्ता गैया नायहैनांगौमोन होनखादो ओमफ्राय मबाइल गोदान नायहैनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर नायनोसै र' नायहैनाय जायोना जाया लायाखै नायहैनोसो नागिरदोंमोन आंखो मबाइल गोदान नायहैनोथ' होनना लोगो लादोंमोन दहायो दा नायहैनो ना मायो नायनानैल' थायोबा बायोहां बायना होआबा बा लाया रज'बायानोसो नोंसानालाय जाबायबो खोमा बे मोजां जादों संना ओमफ्राय लाफा फोआखै बेफोराव फोदोंमोनहाय फुराना खोमा लाफा बेगरानो थैजोब्बाय मार मोजां जादों सन्नै रतन लाइ मैगंखौ नायफैनाय इसानिखौ बेसेबा अन्थावथावथार जादों माबाखौ ओरै दुमसेना गालांदों मैया मानो होनबा बोरमा हाबगोन होननानै नुदो गागौमोनसो बिदि लिलिलाला थाइगार होस्लायस्लाय जाख'नो हाया मानो हाया फाननो हाया नामा इख' बै मुदुफुलफोरखौ नोंसालाय जाख'नोबो हाया मानसिफोरानो गैया साननो हाथामल' जोंहानोबा फानदो खम बुरजा थायदोंमोन जोंहाना आयौ अन्थावथावनो दाबो दंबावोसो थाइनैसो गोमोन जानो दोनदों इख' दा खानहरनायाव जाख'नो हायाबालाय माथो फाननांगौ न'निनो मैगं मोजां जाग्राफोराबो मोजां लकेलखौ मोनहैबाय आरो जोंहा फानदोहाय बुरजा थायदों लेस्राया बोरायबाय ओमफ्राय लेस्राया मा थायला नामा बोरायबाय दासो थानो नुवाखै दासो थांदो फिथाइखौ मा खालामनो अ फाख्रा सिख्राखाय बोरायनाय रखम दो अखाल माहिनि मल'नि मोनजानाया मा जाखो इसोर फैनायनियाव जालायनाया गोथाव फाख्राया माबालांबाय थानाया नै दासो थायांदो नायनाय फाख्रा सिख्रासो माखाया नुवाखै फाख्रा सिख्रा खिन्थु बोराय बायदि नुदोंना फाननाय गोजौआव फेथें फेथें नुवाखै नों गलाब फिथाइ माखाया ओमफ्राय लोगोफोर जोङो दायो नै माइखौ माने थिखांनानै न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय दा मा गोसो जाखोथाय हासबेन्डआ मबाइल नायनो होननानै थांनो लिंदों आरोना दहायनो लिंखादोंमोन खिन्थु जोङो न'आव फैग्रोबाय न'आव फैनानैसो ओमफ्राय नै दायो थांफिननो नागिरबाय आरोना नायनोसै मा मबाइलखौ लानाय जायो आरो लानाय जायोना जाया आंथ' एसे मोजां कुवालिटिनि केमेरा मोनबानो जागोन बिदि सानगासिनो दंमोन आरोना आंना मबाइला नैबेयो एसे गोबावानो जाबाय नालाय लानाया ओमफ्राय केमेरा कुवालिटिया माने बांसिन मालाबा सेल्फिजों लानाय जायो नालाय ब्लगफोरा मोजां जालायलांला जाबाय आरोना माने केमेरानि थाखायनो माने मोजां मोनला आङो माने भिडिअखौनो बानायबाबो बोरैबा नुयो आरोना ओमफ्राय दा ओंखायनो गोदान लानो होननानै सानदोंमोन दा नायनोसै लानाय जायोना जाया नै जोंनि सालबारियावनो आरोना नै बेयावनो लाफैदों जोङो लोगोफोर दा जाजोब्बाय थांनांसिगौल' आरोना न'आव थांना दायो मोजाङै खिन्थिसिगोन खोमा आङो बांद्राय मानसिफोर थाबा खिन्थिनो रोंलायलाङामोन आं बेनो आरोना जोंनि सालबारियावनो बेनो आं लाखाबायानो दङ भ्लगानो जोंनि सालबारि एरियायावनो आरोना कलेज र'डआवनो आरोना ओरै माबाथिंजा फैबाथाय जोंबो अफार होनायावनो लाबाय आरोना नै बिथाङानो अनारा बेलेग दखाननिसो एसे खमावबो मोनो बेनिखायनो आरो नोंथांमोनाबो सोरनोबाफोर नांगौबा लाफैनो हागोन गासिखौबो मोनजोबगोन जाहैबाय नै जोंहाबो लानो गोनां दङ र' न'आ ओंखारबाथाय ना लाफैनांगोन अ फाइनान्सआवबो लानो हायो ना नायनि S24 Ultra, S24 bro dong, S24, S23 FE. गासिखौबो मोनजोबगोन आरोना बेयावनो
जों गाबोन नङाबा समनियानो लानोबा प्रब्लेम আপোনালোকৰ চেনেলৰ পৰা আহিলে আৰু আমি 1000 টকা औ ডিসকাউন্ট खमाव होगोन जाहैबाय আপোনাৰ নামটো ক'লে আৰু আপোনাৰ সাবস্ক্রাইব থাকিব লাগে আপোনালোকৰ যদি সাবস্ক্রাইবটো থাকে আমি 1000 টকা আমাক টকা ডিসকাউন্ট কৰি দিম পইণ্টছ मोबाइल नांगौबा लांफैदो फटाफट कलेज र'डआवनो आरोना सालबारि दे जाबाय आं दा न'आव थांनानै देखायसिगोन ना नै बेखौ लाबाय आरोना लोगोफोर टेम्पार लगायना लांनि टेम्पार लगायखानोसै दे होमबालाय खुलिदो होमबालाय दे खुलिनोसै नोहाय दे होमबालाय आं दा न'आव थांनानैसो खुलिहैगोन सानदोंमोन खुलिदो होमबालाय এইখিনি কি কৰবা फाय हिनियाव याव थादो यावनो खुलिदो खुलिनानै होदो इखौबो ना इखौबो ओमफ्राय इखौबो ओइ नै इखौ जोंनो बोनाय प्रोसेस इखौ बोखाबाय लाबाय औ आं लागासिनो दं ब्लग Oh my god आं कालारखौनो जि अनथावथाव नुखादो कालारखौ मोजां दं इखौ सिंनि बाख्लाखौ किउट थ' मोजां ना औ मोजां नुदों टेम्पारखौ लगायना थुसै होमबा टेम्पार कभार दंना गैयाबा दङ दे ओमफ्राय लोगोफोर दायो न'आव मोनफैबाय आरोना बिराद ओंखाम उखैबाय एकदमबारे मोनालायबाय मबाइल लायनो थांनायानो जोङो मोनासो थांखादोंमोनबो नालाय ना एसे बेलासि खाथारबायमोनबो नालाय ओमफ्राय लानानै फैमारबाय आरोना अकस्मातनो माने रायलायनायालाय रायलायखागासिनो दंमोन आरोना थेवबो दिनै गाबोननि गेजेरावनो लागोन होननानै सानाखैमोन आरो नायहैनायजों मानायजों ग्रोब मिलायबाय ओमफ्राय देवालिनि अफारबो होगासिनो नालाय ओमफ्राय जोङो लानानै फैबाय आरोना नै दहायनो देखायखादों आङो होमबाबो खनसे देखायबावनोसै आरोना लोगोफोर गाबोननिफ्रायथ' बे मबाइलजोंनो खालामनाय नुनो मोनखासिगोन नालाय सामसुं A55 आरोना लोगोफोर आं बावबाय नामखौनो A55 सामसुं A55 गोदान ना मा होनदों बेखौ गोदान ओंखारनाय ना मा होनदों आंबो मबाइलनि बिखय बांद्राय मोजां मिथिलाय लाङा जायखिजाया आंनो केमेरा क्वालिटि मोजांबानो जायो आरोना मा मबाइला मा बेसे मा आं जेबो आंनाव नलेज गैया आरोना इफोरनि बिखय गोसोआवनो थाबावासो आं मबाइलनि नामखौनो सोंबाथाय माने सामसुं A55 ना दा ओमफ्राय केमेरा क्वालिटिया बिराद मोजां आरोना आं मोजां मोनदों दा नोंथांमोनासो मोजां मोनगोन ना मोना गाबोननिफ्रायथ' बे मबाइलजोंनो ब्लग बानायसिगोन नालाय दामखौबो खोन्थाना होखानोसै नामा आङो मिथिनो लुगैखायो नालाय 40आनो बुंदोंमोन खिन्थु दा दिवालीनि अफार सोलिबाय दं नालाय ओमफ्राय 37,000 आरोना 37,000आव लाबोबाय गोदान मबाइलजोंनो नोंथांमोना ब्लग नुनो मोनसिगोन अकस्मातनो गोसोखांब्रबनानै लायना फैबाय आरो फैसायाबो आखायाव थाबाय थाया नालाय ओंखायनो माने एसे बुरजानिबाबो बुरजायानो आरो 37,000आ जोंबायदि न'खरनि थाखाय आरोना थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय